दिनै वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डे बे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे टंला जौमा फरायसालियाव दंफां गायनाय बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारियाव जोंनि जिल्ला एबसुनि साफ्रोमबो बिबानगिरि आरो टंला दखरा एबसुनि बिबानगिरि बिथांमोन आरो बे टंला कलेजनि भाइस प्रिन्सिपालजों लोगोसे टंला कलेजनिनो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि एसिस्टेन्ट प्रफेसार बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लादों आरो बे टंला कलेजनिनो इउनियन बडिजों लोगोसे फरायसुला फरायसुलि बिथांमोनाबो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै मोजाङै मोजां जाफुंसार होनायाव बिथांमोना जोंखौ मददथि होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै जिल्ला एबसुआबो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जिल्ला एबसुनि खावलायनाय बायदियै जोंनि मोनफ्रोमबो दखरा एबसुनि बिबानगिरि बिथांमोना जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गुदि फरायसालि गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि आरो जौसिन गेजेरारि फरायसालिफोराव बेबायदि दंफां गायनाय हाबाफारिखौ बयबो लादों आरो जों मोनथिगौ दंफां लाइफां थायोबासो सुबुं माहारि आरो जिब जुनारा थांनानै थागोन आरो बेखायनो आङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों आङो बयखौबो साफ्रोमबो सुबुं बिथांमोनखौ आङो गाहाम हामलायनाय दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों आं बयनोबो जासिहरदों आरो दंफां गायनायल' नङा गायनायनि उनाव बेखौ जोङो गेदेर खालामनायसिम जोङो बयबो जोथोन लानांगोन दंफांखौथ' गायोब्लाल' जाया जोङो गेदेर जानायसिम बेखौ बयबो जों जोथोन लानांगोन अब्लासो दंफाङा गायनायनिफ्राय जोङो बिनिफ्राय माबा नङा माबा मोनसे जोङो मुलाम्फाखौ मोननो हागोन आं बेखौ सानो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदिनो जोंनि हाग्रा ओनसोलफोरखौ रैखाथि होनाय दंफां गायनाय बे हाबाफारिफोरखौ गोबाव समनिफ्रायनो लाबोबाय थादों आरो सम सम बेबायदिनो माखासे जोंनि सुबुंफोरा गायनायनि उनाव जोङो नांगौ बायदि जोथोन लानो हायिखाय जों हयथ' दंफां लाइफांफोरखौ जेरैबायदि जों फोथांना लाखिनांगौ बेखौ हायाखै दा बेखायनो आङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों आङो खावलायनो नागिरदों जोंबो बेखौ नाजागोन फोथांना लाखिनो थाखाय आरो बयबो जाहाथे फोथांनायनि बेबायदि बेब'स्थाखौ खालामो बेनि थाखाय आं दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों आं बयनिसिमबो बेखौनो आं आसा खालामो।